खुलुमबाय स्टुडिय'आव आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि फैगौ 15 आरो 16 खालाराव गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सव जानो थांगासिनो दं आरो बे गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानो एबा बड'लेण्ड महोत्सवआव बाहागो लानानै बड'लेण्ड महोत्सवखौ जोंगा मोंगा महर होनो थाखाय रोजा रोजा सुबुंफ्रा बेफोरबायदि बाहागो लाहैनो थांगासिनो दं जेराव नोंथांमोना मिथिगौदि गिबि खेबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बिथांमोना जथाय जानानै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि मददआव गोदान दिल्लीयाव गिबि खेबनि थाखाय बड'लेण्ड महोत्सव हाबाफारि लानाय जादों आरो बे बड'लेण्ड महोत्सव हाबाफारियावनो बाहागो लानो थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा बेफोरबायदि ट्रेन स्टेशननि प्लेटफर्माव बेफोरबायदि रोजा रोजा जायगा जालायै बाहागो लानो थाखाय ओंखारलांदों जेराव नोंथांमोना जोंनि बे डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों रोजा रोजा सुबुंफोरा बेफोरबायदि आरो गुबुन गुबुन ट्रेन स्टेशनफोरावबो लोगोसे गोबां ओनसोलफोराव बेफोरबायदि थुबुर जानानै ओंखारलांदों बड'लेण्ड महोत्सवनि थाखाय आरो बे गोदान दिल्लीनि जा बड'लेण्ड महोत्सव बे गोदान दिल्लीनि बड'लेण्ड महोत्सवआव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोनजों लोगोसे आरो गोबां हादोरनि मन्त्रि एमएलएजों लोगोसे गोबां मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानाय जागोन लोगोसे जोंनि बर' हारिनि हारिमु आरो जेसेबांखिनि जीआई टेग जादों बेफोरखौ लानानैबो दिन्थिफुंनाय हाबाफारि लागोन मुलुग दरबाराव जोंनि बर' हारिनि हारिमुफोरखौ दिन्थिफुंनो मिन्थिहोनो थाखाय बे बड'लेण्ड महोत्सवखौ लानाय जादों जेराव दुलाराय बर' फरायसा आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड महोत्सवखौ लानानै गोबां मानि बे समाव खामानि मावदों जेराव बर' हारिनि गोबां हारिमुफोरखौ हादोर नाङैनो मुलुग नाङैनो दिन्थिहोनो मिन्थिहोनो थाखाय खामानि मावनायनि थांखि लादों बेफोरखौ मदद होनो थाखाय जोंनि बड'लेण्ड रायजो आसाम रायजोनिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरा बेफोरबायदि दख'ना गाननानै गामसा गाननानै गोदान दिल्लीसिम आवगायलांदों जेराव नोंथांमोननो फिन फोरमायबावो नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों जेराव स्टेशननि प्लेटफर्मा आबुं जायगा जालायै सोद्रोमाफोरा रायजो राजाफोरा बाहागो लायदों गावनो गोसो जानानै बाहागो लायनायखौ बे समाव खौरांनिफ्राय मोनथिना मोननाय जादों ट्रेन स्टेशननि प्लेटफर्माव आबुं जायगा थोलायै माबायदि होंगो दोंगो जोंगा मागा देलायनानै आइजोफोरा दख'ना गाननानै हौवा माहारिफोरा गामसा गाननानै माबोरैहाय आवगायलांदों जों बिथांमोननिफ्राय जों एबा जोंनि बे दसे सम डिसप्लेनि गेजेरजों आबुङै नायना लानि बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव हारिमु जौगाथायनि महोत्सव गेरेमसा हारि दानायनि महोत्सव गेरेमसा हारि दानायनि महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव एबसु बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद बर' हारिनि इयुन दानायनि महोत्सव नासायनाय मुगैनाय
हिंसा हिंसि गैया जोंनाव हारिखौ जौगाहोगोन जों बेयो जोंनि रादाय बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव बड'लेण्ड महोत्सव